Gonda sera 10 mile. Prai 1.5 ঘন্টা 10টা 10টা প্রায় ঘন্টা গেছে 1 ঘন্টা বেশি হ্যাঁ তেমন কোনো প্রশাসন তো দङ ডিএম সাহেব দङ को ফাই दङ जेसीबी ফাই दङ তা बुंना कक म बो जागोन मंगो जागा त नै उमको 10 माइल म रुट खामानिबा रुट गन्डासरा रुट आम्बासा गन्डासरा म बो लामा क्लाइजा बके आम्बासा तु गन्डासरा थांनि मालामा नरो अ जागा जे बुखां क्लाइमा कय घन्टा का प्राय 2-2.5 घन्टा मतो हा কোনো मंगो प्रशासन হইতে কোনো বুখাं ননান बगे ताको आबो तो ता निजराव आबो महापं उलंग याखो आरिमान बा नब वाइबे रो आकिरो फाये ब करात सारपिरंथि करात सांगे के भिडिअ सारबो के आफाय हा बेन लगे ता ओरा लाइतुम के ता बुखां जे जाय दंगाय नै साबो राय दं तो फांरा तुमो तो अनेक पाब्लिक रनो राहा ओंखाय रापायमोन या प्रशासन कोनो राफाया खुदे प्रशासन तो राया को ता ओ फायहा प्रस्ता ता ओनो एकमात्र ता ब्रसो भाइमो प्राय 5 मिनिट सिम खनाय ना कय घन्टा बुखां 2 घन्टा का 2 घन्टा परे मंगो फरेस्टार 2 घन्टा परे बियां गारि रो आटक जांगो ता ओ गन्डासराव थांनाय मा टंफियो ओंखे आम्बासाव थांनाय मा दङ कमलपुराव थांनाय माबो दङ बां मासि रो गारि ता आटकाय तो हान म जागानि बुं खोता म 10 मेल गनंनि वाइबिए ने होते दे बुखां रावि नना नाय दं ता ओ चिनि वाइबिए ने होते न स्राय रो फाय रु नाय मा दं खेतो हनक रान नांखु लाय तो जन साधारण साव 2 घन्टानि बुखां खालायमा परे जे ता फन दुनना या ताव कि 2-2.5 घन्टा परे से फरेस्टार फाय लामा लानान बागे फाय दं बर फरेस्टार फैगेबा आसगां रबाय थानाय साबसा वाइबिए रक्सि रावन फाय दं हा साबनि इंस्ट्रक्शन बाय तान सोंदि वाइबिए रक्सि बरो साजो खायन तो साबनि इंस्ट्रक्शन बाय तान सोंदि हा वाइबिए रक्सि साजो खायन आं फुङासि तानदि खाबले 2 घन्टा लाइट था ता फन ताबो प्रशासन दुनाव हा आबो आंगो सिमिया आं आनि इंस्ट्रक्शन दिजाक आं स्टेट कक्सआव आन बरक उराबाय तान कय घन्टा बाय ताननायबा रुवाले बुतिबा रुवा बरनो बुसिनावले ता फन प्रशासन नायन बागे जों वाइबिए रक्सि साजो खायमा दं म लामा बागे रुवा बाय ताननि तनि खाबले फुंनिसिबि तमगा आं ता गसेराय आं खारियानो